थाइनैल' नङाना बेसेबां लाख लाख लस जाखो बेखौ अननो रोङाबाथाय सरखार नंला बियो जोंनि जानाय लोंनाय गैयै उन्दुनाय गैयै गाननाय जोमनाय गैयै ओरैनो अखा थंब्लेर जिरायनानै थानाय बायह्रायाव दख'ना गांसेबो गैयै फिसानि फरायनाय लेखा बेग गासिबो गैजोबा फारसेनिफ्रायनो लस जानाय माबा मोनसेथ' बेब'स्था खालामनांगोन ना सरखारा जोंखौ नायनो रोङाबाथाय गैला बियो फिसा गंसे मोनबोबाय नालाय फिसा गंसेल' मोननाय जों अबाव जानांगौ दा थोरसिया बे गंसेल' मोनफैबाय आरो बबाव दंहैयोथाय दंहैयो दा नागिरबाव सेस ओरैहाय ने आयौ न' बोरैथो थाङामोन मानसियालाय सिङावहाय बुसिनजोबदों ने बुसिनदों गोजों गोजों फाफ्लि थाफ्लि गासिबो गोजा जेबो लेखा डकुमेन्टसफ्राबो गैजोबला गोमाजोब्बाय ने गोमाजोब्बाय नङा उन्दुग्राया बेसोमोन दा जायगायानो बबेजों बबेजों थांखो गैया सिन न'आनो गैया न'नि सिन न'आनो जेन न'आनो गैया होननायनिसो जाहैबाय ना नायदो नै जि जोम हनै दख'नाफ्रा उन्दैयाव हनै गस्लाफ्रा गोजौआव गारिजोबदों नोंथांमोननि गेजेराव आङो बे भिडिअखौ लानानै फैदों जाबाय बेसेबां मजाथि गामिया खहा जाखो बिनि माखासे सावगारिफोरखौ आं नोंथांमोननि गामिनि सावगारि जालायबाय नै गय बारियावहाय थिङा थाफैजोब्बाय गय बारियाव थिं गोजानै ओमफ्राय नै साहा दखाना मजाथिनि साहा दखान सेस ओरैनो बिनि थिङा फाय थाहैजोबखो बे स्कुलनि थिङा बेनो बे गय बारियाव थाहैनाया जोबनाया न'आ लांदांजोब मोनानियाव ना सानसुनियाव बे सानसुनियावनो ओमफ्राय ओरैना सानसुनियाव गोजा बे गासिबो नायजाया हरैहाय अमा थमा थैजोबबाय मोना औ स्कुलाथ' नै थांजोब्बाय ने होमबा सेस स्कुलनि थिं जाहैबाय बियो सेस नै गामिया होरलां होरथांजोब मजाथि गामिनि आरो बियो मार्च 31 तारिख इस्टार सानडेनि बियो जाथाय आरो सेस लेथेर फेथेरजोब थिङा सोरनि बहानि थिं थाफैखो गयबारि औवाबारि थिं थाफैजोब्बाय नामा सेस सोरनि थिं सोरनि बाथाम मोनथिलायनाय नंला ने ओरैबो न'आ सेस बायफ्रुजोब्बाय सेस नैबेथ' स्लिम स्लाम ओरैहाय न' सिङावबो सेस ने ओंख्रि संना जादों लाव फिथाइया बे बिफां बायसिनदों ने सिनायदों अबेया नोंनि बेखौ सिनायबाय लेथेर फेथेर जाजोब्बाय ने
सेसनै खान्थाल बिफां बायसिनदों ओरैहाय लेट्रिन टेट्रिन सेस थांजोब्बाय ना गयाथ' गैला नै मोनहैबाय गैया नुवाखै नुवाखैना माखासे जोंदावनि बागानावसो मोनबोबाय ओमफ्राय थिङा बे थिंनो दं बेयो होमबा बेरेद गेथेब औ माथो खालामबावनो न'नि अबस्थाया नैबे न'आ सेस ने गथा खारबोखादों ओरै सेस न'फ्रा नै बागानफ्रा लेथेर फेथेर जोबनो थिंफ्रा न'फ्रा आयो बायफ्रुजोब्बाय बहा थाखो बहा माखोलै मोनाफ्राव सेस कारेन्ट खुन्थिया बायबाय ओरै न'आ हनै आयो बहा थाखोसै मोनायावलाय बिफां बायथेजोब्बाय नै लामाया सेस अबस्थाया हाब न'आ गंसे थाखायाखै नामा सेस थांजोबखादों ना आयो सेसखा बेबोथ' हाराव बेबोथ' गैया हनै खम जारला बियो बबाव थानांगौ बबाव मानांगौ जारला जाहैफिनो बेलासिनियाव जादोंना मोनानियावहाय जादों बेलासिनियाव मोनानिया अन्थाइजों बारजोंल'मोन बे बेलासिनानो साराय तिनथा औ बिदियाव बे टाइमावखा एकदम बे फुलांजोबनाय जाहैबाय आरो गंसेबो थाखायाखिसै ओमफ्राय उनना माबानायसो बारजोंल' बे बेलासिना साफ्रे खननाय फैदोंना बे साफ्रेनायानो बिदि खालामबाय बै आमलाइगुरियावहाय लामायाव बिफां फांसे बायनाय नुबाय ओमफ्राय ओरै फैबाय बै राभाफोरनावहाय ओमफ्राय नै जोंनावहाय डाइरेक्ट नुफैबाय ना सायाव आधार कार्डमोन गान्धीनि बै जोंदावनि माबायावसो थायदों बिद्ला मोनाफ्राव थानायफ्रा दानिया हनै बारान्दायावहाय थालाबायबाय माखासे आलासिबो सानै दंमोन ओमफ्राय बैनाथ' न'आव गंसे गैथेला बेना मैला जाजोब्बाय गुन्द्रा नैबहाय नैबे ओमफ्राय सोरबा सिरियास जादों आघात जादोंनो बेनो लाबोबाय नोंसिनि नालाय लांफैदो दा लांदो बेखौ नोङो ओरै बुरजा लांनो हायो नामा एखुना लाङा एफाबा गिदिर गिदिर बिफांफ्रा गुजोबदोंनो खान्थालफ्रा अमाफ्रा दंमोन दां बहाय बासायबाय बियो ओरैहाय आयु बिजोंनो फैखादों डाइरेक्ट सेस ओरैहाय ने आयु आइ न' ओमफ्राय जेबो अरजायाखिसै मानसिया बोरैथो थाङामोन मानसियालाय सिङावहाय बुसिनजोबदों ना जेबो लेखा डकुमेन्टसफ्राबो गैजोबला गोमाजोब्बाय ने गोमाजोब्बाय नङा उन्दुग्राया बेसोमोन दा जायगायानो बबेजों बबेजों थांखो गैया सिन न'आनो गैया न'नि सिन न'आनो जेन न'आनो गैया होननायनिसो जाहैबाय ना नायदो नै जि जोम बनाय दख'नाफ्रा हनै गस्लाफ्रा गोजौ गारिजोबदों हनै बैयाव सखिया गंथामावहाय ओमफ्राय बेयो कमप्लिट जाखाबायमोन दा ने एसे बाखि दंबावोमोन
थिं थां जाजोबखाबायमोन गैला थिंखौ नागिराखै जों नागिरना मोनबावनो बहा मोनो बेबो थिंमोन आरो बेरा थिं दंमोन गैजोबा सेस आरो मानसिया खुनुरुखुम बासायनायखायसो बासायनाय ना नैबे नानियानो गैया आं बेंगलाव थांदों फिसा फिसा मोसौ खानानै मोसौ गायखौ खानानै बाव हाबदोंनो बाव हाबनानै बाव हाबबाथ' सेस जाखायो मानसिया गैखायामोन बेथ' सिन'आ गैला ओरै आजानि गस्ला थुंबु थुंबा बैयाव दोनैबाय साराय बैयावहाय ओरै गस्ला बायदिसिना आं लानो गुबुननि खारलायो आंबो नै बेनिफ्राय बैसिमोन थिङा लांजोब्बाय बेरामोन बियो गय बेरा लांजोब्बाय सेसखा मोनायाव थानायफ्रा दैबारि थाहैबाय बहा बहा थांजोबखो ने सिखारखाखै आङो बिसिनायानो मोदोमलांजोब्बाय हाबलांलाबायबाय बेटारिया गैला ओंखामनाथ' गासिबो गैजोबला राजौना न'आव गंसे गैला बिसोरबो बेसे सोरनिबा थिङा मा साइज थाफैदों नै बहाय माबायदि थाफैदों नायदो नै आसरित फिल्ड गेजेरावहाय थाफैदों ओमफ्राय बेथ' नै प्राइमारि स्कुलनि अबस्था बेयो 626 नं मजाथि फरायसालि सेस उखुमानो थांजोब्बाय नोंसोरलागालाय दखानजों जादों दखानजों ना लामाया बायथेजोब्बाय नै आरो खुन्थियाफ्रा बायजोबदोंब्ला बोरै जाखो सालथे बे आदा बलेनमोननि नामा ओरै सेसखासै नै गय बिफांफ्रा नायनि र' नैबे सोरनि ए आदामोननि ना सेसखा बैना बैयो ने आयो बिफाङाव गाखोनोसैलै गाखोनो फेरनो मोनाखै बे बिफांखौ बोरै जानांगौ जाखोलै बिदिजों बोरै जानांगौ न'फ्रानो बिदि थांजोबोब्ला सेस खहा ने बेबो मजाथि गामिनि खावसे साइडनि कारेन्ट थार ओरै न'फ्रा बायसिनजोबदों गयफ्रा आयै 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 बिदि जानांगौबा मा जानांगौलै न'फ्रा अबस्थायानो गैला गयफ्रा बायजोब्बाय ने सेस दासो लुनायमोन नै गोदानसोमोन ना बियो गोदानानो सेस गय बायसिनजोबदों ओमफ्राय नैबे माबानिमोन ने औ मोनाफ्राव थानो खम जारला जाबाय बे ना अबावथो उन्दुबावनो
गावसोर बिबाय दोनथ'नाय जोबदों गैया न'आवहाय रावबो सिङावनो न'आवबो गारैजोबदो बाथामबो मालाय रोगाजोब्बायनो हनै मावजि गामिया थेला लायै लायै गावसिनिखौ ना जिखुनु जा जिखुनु बिरनानै थायजोब्बायना रोगाजोब्बाय बाथामनो थिंनो लांजोब्बाय दा बारि खानानै थायनाया मालाय रोगाबाय माइरं दैरं सिबबाय मा खालामनांगौ लासिजों बिर खालामजोब्बाय थायजोबदो दाख्लैसो गाननो न' बां सेस जाजोब्बाय दे थाथ' होमबा थांबाय ओरैसो थांनो नागिरदों दासो थोरसिखौनो मोनखायाखिसै ना गंसे मोनखाबाय ए खस्थ' जासिगोन खस्थ' मोनबायहाय लोगोनो आं बिदि दा हाबावबाथ' गैखाला अखायाथ' हाबावगोन हाबावनायालाय खिन्थु उन्दुनाय थानाय अखा थमदेर ओरैनो जिरायनानै जिउहाय दख'ना गांसेबो गैयै गस्ला गांसेबो गैयै सानि लेखा गासिबो गैजोबला डकुमेन्टसफ्रा खम जारला जानोसै गासिबो हाबावनो लेखा गांसेबो गैया खाथिनिफ्रायनो गैजोबा गाननाय जोमनाय लेखा गैया गारनाया थैखाबाय सरखारा नायनो रोंगोना रोङा जोंखौ अननो रोंगोना रोङा नायनांगोन सरखारा मानो नाया जानाया एथ' बे खहा जानायाव औ थाइसे थाइनैल' नङाना बेसेबां लाख लाख लस जाखो बेखौ अननो रोङाबाथाय सरखार नंला बियो जोंनि जानाय लोंनाय गैयै उन्दुनाय गैयै गाननाय जोमनाय गैयै ओरैनो अखा थमदेर जिरायनानै थानाय बायह्रायाव दख'ना गांसेबो गैयै फिसानि फरायनाय लेखा बेग गासिबो गैजोबा फारसेनिफ्रायनो लस जानाय माबा मोनसेथ' बेब'स्था खालामनांगोन ना सरखारा जोंखौ नायनो रोङाबाथाय गैला बियो फिसा गंसे मोनबोबाय नालाय एसे गंसेल' मोननाय जों जानांगौ दा थोरसिया बे गंसेल' मोनफैबाय आरो बबाव दंहैयोथाय दंहैयो दा नागिरबावैसो नागिरबावदो औ लासै लासैनो दे होमबा मादै दे नायदो ने बै न'नि अबस्थाखौ खान्थाल औ मा बारफोरथ' नोंसिनि गैया जोंनिजों गैया गैनायालाय बारा हाला होनदो आदा राजुमोननि न'आ सेस जाबाय नै सेस नङा खम जारला बायफ्रुजोबखानाय जाहैबाय ना न' फिसा फिसौ गासिबो लांजोब्बाय बे सोरनिमोनथाय ए आदा बलेननि आदा बलेननि न' थिगानो डकुमेन्टसफ्रा सेस जाजोब्बाय बियो
এত বড় গাছ পড়ছে না বাপরে এখানে মানুষ থাকলে তো मानसि गैयामोन बे बायनाय समाव मानसि गैयामोन ओमफ्राय नाङाखिसै दा सेस आयो खम गिथाव बाथाव जाथायलै बेफोरो आरो सिङाव नाङाखै ने औ थोस गिलु फालुनो इस साबसेसिम दंमोन बाजै बावहाय जोङो सानैल'नोमोन सानैल'नोमोन ए खम डेन्जारेस बायजोब्बाय सि दानाय दङमोन ने दे होमबा